बर'न परम ब्रह्म 𝘽𝙍𝘼𝙃𝙈 मायारानि बसुमतारी बरायबाय। Thank you. बिथाङानो जाहैबाय 2024 मायथाइयाव APSC आनजाद उथ्रिसार जानानै जोंनि गेजेरनि जोंनि बर'नि सासे अफिसार जानो थांगासिनो दङ। गासिबो खामानिफ्रा जोबजोबबाय। दा बिथाङा बबेहाय थांगोन बबेहाय जइन जाहैगोन बेखौ नेगासिनो दङ। आरो बिथांनि देग्लाय APSC आनजादाव उथ्रिसार जानाया जों बयनिबो मोनसे रंजानायनि जाहोन। बिथांनि बिमा बिफा जों आरो समाजनि बयनिबो गोसोआव मोनसे रंजानाय लाबोदों। बिथाङा गावनि देरहासार जानायजों फरायसाफोरनो मोनसे लामा दिन्थिदों आरो फरायसाफोरखौ एम्पावार खालामदों। जोंनि लाइफ स्टाइला माबायदि जानांगौ फरायसाफ्रा बिथांनियाव सों। जोङो जोंनि मोनफ्रोमबो मोमेन्टखौ माबायदि सेलेब्रेट खालामनांगौ मायारानि बसुमतारी बिथांनियाव सों फरायसाफ्रा। दा बिथाङा दिनै माबायदि पास जाखो बेनि सेक्रेटखौ जोङो बिथांनियाव मिथिनो नाजागोन। नोंथांखौ बरायबाय। गिबियावनो नोंथांनि सिनायथिखौ जोनोम अक्ट' जोनोम जायगा बेखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय। खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि मुङा मायारानि बसुमतारी। आंनि न'आ रौता सारियालियाव। ओमफ्राय आंनि डेट अफ बार्थआ 4 जुलाइ 1998। आङो स्कुलिंखौ रौतायावनो फरायदोंमोन, सेक्रेड हार्ट स्कुल रौता। बेनि उनावहाय आङो मेट्रिकनि उनाव गुवाहाटीयाव थांदों, कटनाव HS फरायदों साइन्स स्ट्रिम लानानै। बेनिफ्राय जुल'जि मेजर लानानै BSc प्रागज्योतिष कलेजनिफ्राय खालामदों। ओमफ्राय आङो MBA खालामहैदोंमोन बेंगलरावहाय। आङो MBA खौ पास आउट जादों 2021 आव। बे समावनो MBA नि प्लेसमेन्ट, जोंना प्लेसमेन्ट जायो नालाय कर्स जोबनायनि सिगांनो जाखायो आरो। ओमफ्राय बे समावनो जोंहा बाबाया रुंसारि जालांदोंमोन। बिनि उनावनो बायदिसिना अफिसियेल खामानि मावनानै आं न'आवनो फैफिननांदों। ओमफ्राय फैफिननानै आं सानबाय न'आवबो रावबो गैया नालाय, फंबाय सासे आरो आइ। बिनि थाखायनो न'आवनो थानानै माने आं माबा मोनसे प्रिपेयार खालामनोसै। आंना प्लेना एसे बेलेगमोन, माने MBA खालामखांनानै प्लेसमेन्ट लानानै एसेफोर माने दिल्लीयावथ' बिराद एक्सपेन्सिभ नालाय, बिदिखायनो आं सानदोंमोन एसे जेनेबा जब मावग्रोनानै कर्परेटआवनो, ओमफ्राय एसे सेभिंस खालामनानै आं दिल्लीयाव UPSC नि थाखाय कचिं लानो थांगोन सानदोंमोन आरो। ओमफ्राय दा बे समाव माने APSC आ इयारलि कन्डाक्ट खालामामोन एग्जामखौ, बिनिखायनो आङो टारगेटखौ UPSC खौसो लादोंमोन। नाथायबा बाबा रुंसारि जालांनायलाय माने आङो बेखौ खालामनो हायासै। बिदिखायनो आङो 2021 नि जोबनायथिं गुवाहाटी थांनानै कचिं लाहैनाय जादों आरो। बिनिफ्रायनो आंनि जार्निया स्टार्ट जादों आरो। APSC नि थाखाय प्रिपारेसना नोंथांनिया होनबा 2 इयार्स जादों? अलमोस्ट 3 इयार्स। अलमोस्ट 3 इयार्स। दा रिजाल्ट मोनगासिनो। माबायदि फरायोमोन, बेसेबां सम स्पेन्ड खालामदोंमोन? 2021 निफ्रायथ' कचिं लादोंब्लाबो आंना एफाबो माने फरायनाय गोसो ज'आमोन बे समाव। मेन्टेलि आं बारा स्टेबल जानो हायाखैमोन। ओमफ्राय फरायनो बायोमोन आरो। बिदिनो कचिंआ जि गाइडेन्स होलांदों बे हिसाबावनो आं थांबाय थादोंमोन। आं माने गेमखौ बुजियाखैमोन बे समाव, माने बे एग्जामा माबायदि। बिनिफ्रायनो कचिंआ जि बुंदों बेखौनो आं मानिनानै सोलिलांदोंमोन आरो। बिदियावहाय आं सानदों आंना सेल्फ स्टाडिया एसे खम जादों होननानै। बिदिखायनो आं फार्स्ट एटेम्पआव आंना जाहैयासै खोमा इन्टारभिउसिम सहैब्लाबो। दा बे बाराव माने आङो बिसोरनि गाइडेन्सखौ लादों, माने मेटेरियल्स लादों, किन्तु माने फुल सेल्फ स्टाडि खालामदों आरो। फुल सेल्फ स्टाडि। बे जोबोरै मोनसे मोजां इनफरमेसन। जोङो कचिंनि सायावल' डिपेन्ड खालामबा जानाय नङा। सेल्फ स्टाडि इज मोस्ट इम्परटेन्ट। दा नोंथाङा रेफारेन्स बुकफोर बाहायदोंमोन नामा, बा मा बिजाबखौ फरायनांगौ एक्जेक्टलि? बिजाबफोराथ' ओरैनो NCERT फरायबाबो जायो।
आरो स्टेन्डार्ड बुक्स किसुमान थायो जेरै पलिटिनि थाखाय लक्ष्मीकान्त थायो आं एफाबो रेफार खालामाखै माने किसुमान खेत्रआव खालामदों माबा मोनसेफोर नायनांगौ जादोंबा बाखि आङो बे एसपीएम नि कोचिं मेटेरियल्सखौनो बांसिन रेफार खालामदों आरो बिसोर माने एसे कनसाइज खालामनानै होयो माने खामानिखौ एसे इजि खालामनानै होयो आरो बेसेबां सम बाहायदोंमोन फरायनायावथ' ओरैनो डेली फरायलांबाय थाखानांगौ आरो आंना फार्स्ट एटेम्पआव गोरोन्थिया जादोंमोन आं किसुमान बुस्थु इगनर खालामदोंमोन जेरै निउज पेपार आं फरायाखैमोन इन्टारभिउ समाव फरायदोंमोन किन्तु बेनि सिगां आं फरायाखैमोन आरो नाथाय सेकेन्ड एटेम्पआव आं बुजिबाय जे निउज पेपारा जोबोर इम्पर्टेन्ट बेखौ डेली फरायलांबाय थाबा माने बिनिफ्राय बहुत माने कन्टेन्ट मोननो हायो आरो बिनिखायनो सेकेन्ड एटेम्पआव आं स्टार्टिंनिफ्रायनो निउज पेपार फरायदों आरो फरायलांबाय थादों आरो डेली आरो फार्स्टआव जेनेबा पास जायाखैबाबो आङो गोसोखौ नार्भास खालामासै आरो बांसिन गोसो होनानै फरायदों आरो बाखि एग्जामनि जेब्ला माने नटिस फैयो जे मेन्स जासिगोन उमुक तारिखआव बिदि होननायनिफ्रायथ' सान हर माने नोङो काउन्टसो खालामोमोन आरो आं जे आं बेसेबां टाइम वेस्ट खालामखो जानायाव मानायाव बेफोरखौ आं काउन्ट खालामनांगौ जायोमोन आरो जे आंनाव बेसेबां आवार्स दंबावो फरायनो बिदि हिसाब लायै लायै माने आं फरायलाङोमोन बाखि एनि टाइम फरायनोथ' हाया ब्रेकबो लायो आं जोबोर मुभिसबो नायो दे एसे जेनेबा गोसोखौ मोजां खालामनो मुभिसबो आं जोबोर नायदों बे प्रिपारेसन जार्नियाव आरो नोंथांनिफ्राय जों मोनसे बाथ्राखौ मिथिनो मोनदों जोंनि मानसिफ्रा बेसेबां घन्टा खामानि मावदों बेखौसो सानो नाथाय नोंथाङा बेसेबां माने वेस्ट खालामखो बेखौसो सानो नङा होनबा थारमाने वेस्ट खालामनाय समखौ मिनिमाइज खालामनांगौ बे जोबोरै मोजां प्रिलिम्सनि आरो मेन्सनि माखासे कर्स स्ट्राक्चार बेनि बागै प्रिलिम्सआ पेपार मोननै जायो मोनसेयाथ' जेनेरेल पेपार बेयावहाय बायदिसिना मेरला साबजेक्ट थायो जेरै कारेन्ट एफेयार्स पलिटि इक'नमि हिस्ट्रि जिअ'ग्राफि बेफोर बायदिसिना थायो बिनि उनावहाय आरो सेकेन्ड पेपार गांसे थायो बेयावहाय बेखौ क्वान्ट्स होननानै बुङो बेयावहाय रिजनिं क्वान्टिटेटिभ एप्टिटिउड ओमफ्राय एसे एनै मेथ्स बिदिनो थायो ओमफ्राय बे खालि क्वालिफाइं आरो बेखौ माने 33% जोंनो माने पासल' खालामनांगौ बाखि मेटार खालामग्राया बे फार्स्ट पेपारा बेयावहाय दा बेसेबां काट अफ थाङो बे हिसाबाव आरो ओमफ्रायथ' मेन्सआ 6टा पेपार थायो एसे पेपार बिनि उनाव जेनेरेल पेपारा मोनबा थायो बिनि उनावहाय मोनब्रै थायो बिनि उनाव एथिक्स पेपार गांसे थायो ओमफ्राय आसाम पेपार गांसे थायो बाखिथ' इन्टारभिउआ दायो मार्क्सआ खमायबाय देग्लायनिफ्राय 180 मार्क्सनि जाबाय आरो मेन्सआ बहुत इम्पर्टेन्ट मेन्सनि मार्कआनो माने मेटार खालामो आरो नोंनि रेंकआ बहा सहैगोन बेखायनो इन्टारभिउआवथ' जोंनि आखायाव थाया नालाय दा पेनेला बेसेबां मार्क्स होयो किन्तु मेन्सआ माने गावनि आखायाव थायो आरो नों बेहायनो मोजांसिन माने मार्क लानो नाजानांगौ होमबाना मोजां जाहैयो माबायदि लिरोब्ला बुरजा मार्क्स मोनगोन समाबो खम आरो कुइसना बुरजा माबायदि स्किल्स दङ मा टेकनिक दङ बेखौथ' गासिबनाबो बेलेग बेलेग जागोन टेकनिकआ आंना माने ओरैबायदिमोन आंनाव जुदि खर'आव कन्टेन्ट गैया आं लिरनो हाया आंनि स्पिडा आं मानसिफोरा बुङो जे एन्सार राइटिं प्रेक्टिस खालामनांगौ होननानै किन्तु आं खालामाखै आंना माने आङो जेसेबां हायो खर'आव कन्टेन्ट सोना लानो ट्राइ खालामदों मानो होनबा आंना खर'जों आखाइजों समानसो सोलियो आरो दा खर'आव आंना कन्टेन्ट थाबा आङो एन्सार राइटिंखौ जेसेबां स्पिडबाबो हायो आरो बेखायनो आं एन्सार राइटिं प्रेक्टिसबो खालामाखै मक टेस्टबो होआखै जेबो होआखै आं खालि माने जेसेबां हायो नलेजखौ गेदार खालामनानै लानो ट्राइ खालामदों आरो फरायनायनि थाखायथ' जोङो गावखौनो गाव एम्पावार खालामनांगोन नङा होनबा इन्सपिरेसन जोंनो नांगोन नोंथाङा गावखौ माबायदि एम्पावार खालामदोंमोन आरो सोरनि इन्सपिरेसन मोनदोंमोन आरो बिमानिफ्राय माबायदि थुलुंगा मोनदोंमोन इन्सपिरेसनाथ' पार्टिकुलार बेबायदि रावबो गैया आं माने जि सोरखौबा नुबानो बे मोनसे मोजां खामानि मावदोंबानो बिनिफ्राय माने एसेबाबो इन्सपायार जानो ट्राइ खालामो आरो बिदि नङा जे सोरबा ग्रेट मानसिनिफ्रायल' आं इन्सपिरेसन लादों नर्मेल लाइफआव डे टु डे लाइफनि आंनि सिनाखि मानसिफोरनिफ्रायबो माने आं इन्सपिरेसन लादों आरो आइनिफ्रायथ' आं टाइम मेनेजमेन्टखौ सोलोंदों बिथाङा जेनेबा स्कुल टिचार नालाय फुङाव
थाब सिखारनानै न'नि खामानिफोरखौ मावलांजोबनाय माने बेफोरनिफ्राय आङो माने टाइम मेनेजमेन्ट डिसिप्लिनखौ सोलोंदों आरो ओके थ' इन्सपिरेसनखौ जोङो बेबायदिनो लानांगौ जे सोरबा मानसिया गेदेरानो जा बा उन्दैयानो जा नङा होनबा बियो मा मावनानै गेदेर मानसि जानो हादों बेखौसो जों नायनानै सोलोंनांगौ आरो बेनो जोंनो इन्सपिरेसन होयो दा नोंथांनि हबि मा मावनो मोजां मोनो हबिया आङो कुकिं खालामनो मोजां मोनो आरो गार्डेनिंबो मोजां मोनो बिबारफोर गायनो मोजां मोनो बेसेबां समाव सिखारो माब्ला उन्दुयो सिखारनायाथ' आं सिगां ओरैनो एसे लेट सिखारोमोन किन्तु बे प्रिपारेसन जार्नियाव आं बुजिबाय जे जेसेबां थाब सिखारो एसेबांनो दिना प्रडाक्टिभ जायो माने समखौ बांसिन बाहायनो मोनो बिदि होननानै थ' आङो थाब सिखारग्रा एसे खालामबाय आरो नोंथांनि दासिम जार्नियाव मा चेलेन्ज डिफिकाल्ट चेलेन्ज नोंथाङा फेस खालामदों फार्स्टआवथ' जेनेबा न'निफ्रायनो बारा सापर्ट मोनाखैमोन फार्स्ट एटेम्पआव जेनेबा गोरा नालाय एग्जामा बिदिखाय जेनेबा न'नि मानसिफोरा आंखौ बेलेग एग्जामबो होजानो लुगैदोंमोन जेनेबा साख्रि मावनांगौ बिदि टाइप आरो ओमफ्रायथ' आं नांलाय खमलायबाबो बेलेग एग्जामखौ होआखै आरो बेखौनो होथारगोन बिदि होननानै माने गोसोआव साननाय दंखायो नालाय आं बिदिखाय बेलेग जेबो माने प्रिपारेसन खालामाखै आरो बिनि थाखायनो प्रिपारेसन खालामदोंमोन ओमफ्राय इन्टारभिउ सहैबाय नालाय फार्स्ट एटेम्पआव बिदिखाय माने नेक्स्ट टाइमाव जोबोर सापर्ट खालामबाय आरो साख्रियाव जइन जानानै माखौ प्रायरिटि होगोन मा आस्पेक्टखौ प्रायरिटि होगोन नोंथाङा दाथ' पुलिस अफिसार जानो थांगासिनो दं नङा होनबा माखौ बांसिन नोजोर होगोन दा जेनेबा दाथ' आं जेबो मिन्थिया खामानिया माबायदि जागोन मा जागोन दा ट्रेनिंआव थांग्रोबासो मिन्थिसिगोन दा जिबायदि सार्भिस रुल्स थायो बेखौ आङो गावनि 100% होनानै मावलांनो नाजागोन जोङो मोनसे बाथ्राखौ मिथिनाया मोजां वर्ड्स मुभ द पिपल मानसिनि फंसे रावा मानसिखौ दायो दा जोङो नुनो मोनदों नैबे समाव माखासे फरायसाफ्रा डिरेल जानायखौ जों नुदों लाइफ स्टाइलखौ बिसोरो हेल्दि खालामनानै लायाखै गाज्रि लामाजों थांदों खायफा फरायनायखौ आद्रा ससेयाव नागारदों बिमा बिफानि बाथ्राखौ खोनासंनो नागिरलिया फोरोंगिरिफोरखौ मान होनो नागिरलिया दा बेयाव जोंहा दुखु दङ आं मिजिंथिदों नोंथांनि फंसे फंनै थुलुंगा होनायजों फरायसाफ्रा थुलुंगा मोनगोन होननानै आं मिजिंथिदों नोंथांनि मेसेज आङो बे मेसेजखौनो होनो सानो जेनेबा फैबाय थानाय एसपिरेन्ट्सआनो जा बा आंनि फंबाय बिनानाव जि दङ जे दा गिदिर साख्रि मावनो बिदि होननानैल' नङा मानसिया सासे माने मोजां मानसि जानोबो सोलोंनांगौ बिमा बिफानि खोथाबो मानिनानै सोलोंनो हानांगोन दा बिसोरो जोंनि मोजांनि थाखायसो बुङो नालाय खोथाफोरखौ दा बेखौ जोङो उल्था बिदि खालामनानै माने एगेन्स्टआव थांनानै बिदि मावनाङा गावनि गोसो मोनसे थायो बेखौ बुंनानै लानांगौ मोजाङै जेनेबा बुजायनांगोन जे आं बिदि खालामनो गोसो होमबानो सापर्ट खालामखागोन आरो बिमा बिफायाबो आरो दा सोरबाफोर जुदि बे APSC खौ होनो सानोबाथ' फरायनांगोन दानिफ्रायनो जोबोर जेनेबा आर्ट्स फरायनायफोरनि थाखायथ' जोबोर मोजां दानिफ्रायनो बेसिक्स क्लियार खालामलांबा जोबोर इजि जालांगोन आरो बेखौनो होनो सानो जे मोजां मानसि जानो नाजाबानो जाबाय साख्रि गिदिर मावबाल' जाया एज ए हिउमेन वी शुड बी ए गुड हिउमेन बिं मा जानो मोजां मोनो आङो अनला जानो मोजां मोनो अमा बेदर आं मोनसे कुइसन सोंबावगोन जोङो नुदों उन्दै गथ'फ्रानो गोसो थोलायनाय बेखौ जों नुनो मोनदों जाय समाव गावनि महरखौनो बिसोर सिनाया जे मा मावनांगौ मा मावनाङा माया मोजां माया गाज्रि नाथाय उन्दै बैसोआवनो गोसो थोलायनानै दोनखारलांनाय खारलांनाय आरो नुनो मोनबावदों गावनि जिउखौनो फोजोबनानै लानाय दा बे बेलायाव मा बुंगोन जेनेबा दाथ' बे मोजां नङा उन्दैयावनो बिदि हाबा जानाय दाथ' चाइल्ड मेरेजनि एगेन्स्ट सरकाराबो एक्सन लागासिनो ल' दङ ल' फैबाय ओमफ्राय दा बे बेलायाव पेरेन्टसफ्राबो एसे मोजाङै गाइड खालामनांगोन आं सानो मानो होनबा
मोनसे बैसोआव ओरैबायदि जायो जे सानख'नो हाया मानसिफोरा तो बेयावहाय पेरेन्ट्सआ मोजाङै गाइडेन्स होबासो बिसोर जेनेबा बुजिगोन आरो बिदिनो लाइफखौ बरबाद खालामनाय लानाय जादों आरो बेबायदि खालामनानै तो बिदि खालामनाङा होननानै आं सानो मोजां मायारानि बसुमतारी बिथांनिफ्राय मोजां मोजां बोसोनखौ मोनबाय आरो बिथांनि साक्सेस सेक्रेट बेखौ जोङो मिथिबाय आं मिजिंथिदों साफ्रोमबो फरायसाफ्रा बिथांनि मेसेजखौ लानानै आवगायलांनो हागोन आरो जों गाव गावनि लाइफ स्टाइलखौ जोङो हेल्दी खालामनांगौ थेंक इउ गोजोन्थों